ডেপুটেশন দিলাইখা কমলপুর সুরমা বিলাই না চুমপিনার ডেপুটেশন দিলাইও তামনে বাকি হিনবা কমলপুর বাই সুরমানি তিনটা বেশি ছয়টা বেশি খবজাগৈ দংমানি বা চুমপিনি আরো ডেপুটেশন দিলাইখা ইনকাই তিনি যতন সাই থাকা সিগাं সানাইর जों एक नाम्बार जिनि पयेन्ट नारखा दिनै जे जिनि रमान स्क्रिप्ट जिनि मानि कक बरकनो तियै जों जिनि कक बाय जों मा सिना नेंनाय मा फरना नेंनाय जों दिनै जे ताबुकनि जे रुलिं गभर्नमेन्टनि जिनि सीएम डक्टर मानिक साहा थांनाय मासनि 7 तारिखआव जे बांला हरब बाय जिनि कक ब्रक सुइजाकनानै ओंथों हुनाय आगोनै जे डिक्लियार खालायरि माने सीबीएसई कोर्स आबुनि बागै जों बेलाय केन खामजाक आबुनि बागै जों दिनै अर खरांथि सारलाय दंलायो सारा त्रिपुरा राज्योआवनो जतन खरांथि साइ दङ रमान स्क्रिप्ट जिनि मानि कक ब्रक बाय जिनि कक बाय जों मा सुइथुं मा परेथुं आमति हिनाय आगोनै साबजेक्ट ओनलि साबजेक्ट कायसा जों रिथुं फियाबा जों रमान स्क्रिप्ट बायनो जिनि अ लिपि परिवर्तन तांथुं जिनि कक ब्रक रमान स्क्रिप्ट बायनो जों 90% दिनै जत त्रिपुरा सारक जुदि गसिवै दंखांखाय बुइनि दफारक वानजुइ दफानि बगरक कक ब्रक एमए खलायै जुदि बरक वानजुइ तुतुइ रमान स्क्रिप्ट न सापोर्ट खालाय दंखांखाय त्रिपुरा साबो समनि बरक बै तामै सापोर्ट खालाय मैयांनाय आबुनि बागैनो आं जत त्रिपुरा सारकनबो खरां पालबाक साथे सानानि बागै जत त्रिपुरा हास्तेनि त्रिपुरा सारकनो आं अबजावो ताइ थाइजा ओंखाय बिसि इलेक्शन नि कक सावै थांगा जों दाबि खालायगा तिनि जे जिनि बिसि इलेक्शन जिनि एडिसिनि यागता बुक दङ जिनि टिटि एडिसिनि हापांगो आबुनि बागै नमिनेटेड जिनि जे चेयारमैन दं जे तनिमानि आबरंनि कक दुइनो जिनि जत पंचायत बिसि पंचायत चलनानै उंथुन नै जों दिनावनो भिडिअ न मेमोरेन्डाम दिखा ओंखाय आबुनि बागैनो जों जुदि नरंनि बरक नरंनि पार्थी रक नरंनि जे गभर्नमेन्ट रक जुदि बिसि पंचायत चालमान थाका हिंखाय बिसि इलेक्शन खालायदि बीजेपी सरकार न आं सावो रुलिं गभर्नमेन्ट सरकार न बिसि इलेक्शन खालायदि दूध का दूध पानी का पानी इंगै थांनाय आप्रुव जों जानी मते जों जा खालायनाय तिनि चिनि और 7टा पयेन्नति जों और तिनि मेमोरेन्डाम जमारि लायखा चिनि और रूट विशेष खालाय कमलपुर टु आमबासा नि रूट जे yang चिनि yang फारि बाया कचु छरा तुइ खालाय जे थांमानि और रूट न काहाम काय कन्स्ट्राक्शन खायनानि उंथुन ताइ चिनि और जे तुइनि पाइप रक मानियाङै दंमानि आबरंना जतन नायकानि खायनानि उंथुं भिडिअनि जे आवताय दंमानि ब भिडिअ साहेबनि जे आवताय दंमानि ब आबो बिनि थानि बनारखा ब एसडीएम डीएम एमनकि सीएम न पर्यन्त रहरनानि हिने बतिनि जन और बसिका इनके बेलायखना हामबाय आसुकनो।